बे समाव दंफैयो आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि ओनसोलनि बे बोरिमुरि गामियाव दङ। बे बोरिमुरि गामियाव गंसे बर' गामि, बे बर' गामियाव दंफैयो। बे बर' गामियाव मैयानि जिथुनाखि जुब जुब अखा हानाय आरो फुंनि जुब जुब अखा हानायनि दारै बे ओनसोलनि माखासे बर' न'खरफ्रा गं 20 बर' न'खरफ्रा बेयाव दै लोमसावनानै न'खौ बिथांमोना लोमनानै दङ आरो बेवहाय नुनो मोनगोन माखासे बर' न'खरफ्रा बेबायदिनो दैनि सिङाव दङ। मानो होनोब्ला बिथांमोना संनो जानो बा बेयाव थानो बिथांमोना मैयानिफ्राय राहा जायाखै। आरो मोनथिनो मोननाय बायदिब्ला बोसोरफ्रामबो बेबायदिनो दैज्लां बोथोर समाव अरुणाचलनिफ्राय बोहैबोनाय बे सेरेन दैमाया बे बोरिमुरि गामियाव लोमसावफैयो आरो लोमसावनानै बेबायदिनो माखासे खहा खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। आरो बेवहाय आबाद फोथारजों लोगोसे बेवहाय न' बां गासैखौबो बेबायदि लोमसावनानै दैनि सिङाव बेवहाय बोसोरफ्रामबो दोनबाय थानायखौ नुदों। बेयाव दा सासे बेक्ति दङ, आइजो बर' न'खर। आं बे बर' न'खराव दंफैयो। दा आं आइजोनिफ्राय मोनथिनो नाजागोन बिथांमोना हरनि जेनाखि दै लोमसावबाय नङा होमबा, बे लोमसावनायाव नोंथांमोना बहा थादोंमोन आरो बेसे समनिफ्राय बे दैया लोमसावनाय जादोंमोन? जोंना 1टा बाजिनिफ्राय जादों। हरनि 1टा बाजिनिफ्राय जों थानो हायाखै। जों मटर रिक्सायावसो दङ आरो जोंनो इ मटरखौ फाहामनो थाखाय एसे मिजिं होनायबा जों एसे गोजोनगौमोन। जों बहुद थानो खस्थ' मोनदों। ओंखामखौ बहा संना जाखो? ओंखामखौ आं लामायावसो आं संना जाबाय। लामायावसो जादों। लामायावसो जादों। बोसोरफ्रामबो बिदिनो लोमसावबाय थायो? बोसोरफ्रोमबो जायो आंहा बिराद खस्थ' मोनबाय आं। आरो बेवहाय सरखारखौ मा खावलायगोन, जोंनि काउन्सिल बिथांमोनखौ मा खावलायगोन अनसुंथाइनि थाखाय? जोंनो एसे रेहाय होनाय मोनबा जों एसे गोजोनगौमोन। जों बहुद खस्थ' मोनबाय गथ' गथाय गासिबो। सरखारनिफ्राय जों एसे लुगैदोंमोन, सरखारा जोंखौ मा खालामो। सरखारनि न' मोनगोन ना मोनाखै? जेनाखि गोरिबखौनो बुंनांसिगोन नङा होमबा, गोरिब न'खर हिसाबै सरखारनिफ्राय आं माबाफोर अनसुंथाइ मोनगोन ना मोनाखै? सरखारनिफ्राय आं जेबो बुस्थु मोनाखै। सरखारनिफ्राय आं एसे लुगैदों खिन्थु आंनो जेबो बुस्थु होआखै। आं बिराद खस्थ' मोनदों। हराव बेसेबांसो गोथौ जाबाय? बेनिफ्राय गोथौसिन जादोंना दैया? जादों। जोङो 1टानिफ्राय जों उन्दुनोनो मोनाखै। जोङो आलियावसो थानांदों। बिनि थाखाय आं सरखारनिफ्राय एसे लुगैदों। आं सरखारनि जेबो बुस्थु आं मोनाखै। आं बिराद आलाय सिलाय जाना दङ। न'खराव सोर सोर दं नोंसा? न'खराव आंहा फिसाला सासे दं, बिहामजो दं, आंनि फिसौ दं। जोंहा साब्रै मानसि दं। सिगांफोरबो बेबायदिनो लोमखांबाय नामा दाख्लै बावैफोर? लोमखांबाय। लोमखांनानै बहुद खस्थ' मोननानैथ' आं बेखौ दा बुंनाय जादों। नोंगौ, थारैनो बे गामियाव, बोरिमुरि गामियाव गं 20सो बर' न'खरा बेबायदिनो दै लोमसाव जानानै दासिमबो दैनि जिथुनाखि लोमसावनायजों न'फोरा थोरोबनानै दङ माखासे न'खरफ्रा। आरो बेबायदिनो आइजोआ बुंखाबाय बेवहाय बोसोरफ्रामबो बेबायदिनो अरुणाचलनिफ्राय बोहैबोनाय बे सेरेन दैमाया लोमसावनानै बेबायदिनो न' बांफोरखौ सिलिंखार खालामो, आबाद फोथारखौ सिलिंखार खालामो। आरो बेयाव मोनसे खावलायदों, जिथुनाखि आसाम सरकार एबा जोंनि सरकार बिथांमोनखौ खावलायदों दि बिथांमोना गंसे गोरिब न'खर हिसाबै सरखारनिफ्राय अनसुंथाइ नागिरदों, जाहाथे न' बां जिथुनाखि PMJY मोनसे न' थायो नङा होमबा सरखारनि, बे न'खौ आइजोआ हुंफुरनो बुंनो हायाखैब्लाबो बिनि खुगाजों एसेबाबो जों मोन्थि मोनदों। बिनिखायनो सरखारखौ बिथांमोना खावलायदों जाहाथे गोरिब न'खरफोरखौ नायसननांगौ होननानै। आरो आं बे समाव दंमोन धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि ओनसोलनि बोरिमुरि गामियाव। बे बोरिमुरि गामियाव आं बे समाव ग्राउन्ड रिपर्ट लाफैदों। आरो बे समाव आङो खौरांगिरि बिनाराम बसुमतारी, धेमाजि जिल्लानिफ्राय। असम लाइभ 24 आरो बड' लाइभ 24।